खुलुमबाय बयखौबो गोसो गोरबोजों आंनि जन बाग्लारि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायना लाग्रोबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन, नोंथांमोना बेबायदिनो आपडेटफोरखौ मोननो थाखाय। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समबाराव बुङो दि 19 सेप्तेम्बराव सिंगापुराव रुंसारि जानाय सुपारस्टार जुबिन गार्ग थैनायनि सायाव आं दिनै जुबिन गार्ग थैनायखौ जाब्रबथाय बुंनो हानाय नङा। जों 17 दिसेम्बरनि गेजेराव बिथांनि बुथारनायनि केसआव चार्जसिट दाखिल खालामगोन होनना शर्मा बिथाङा बुंथियो। सासे उन्दै गथ'साखौ गोर्बोआव दोननायनि दायाव कर्नाटकनि सासे सुबुङा गावखौ फोथैनानै लायो। माइसुरी जिल्लानि कुडाकुरुनि थागिबि रामुआ सासे उन्दै हिनजावसाखौ गोर्बोआव दोननायनि दायाव गोग्लैनायनि उनाव गावनि जिउखौ फोजोबना लादोंमोन। बे खामानिखौ मावनायनि सिगां बियो गावनि गोरोन्थिखौ दाबि खालामनानै फरायसालिनि फिजिकेल एजुकेसन फोरोंगिरिखौ दायनिगिरि खालामनानै मोनसे वाट्सएप अडिअ' मेसेज रेकर्ड खालामदोंमोन। उनाव बिथांनि गोथै सह'खौ पेटारदा तुंगा जाम्फैआव मोननो हादों। मध्य प्रदेशनि मोनसे माद्रासानिफ्राय 19 लाख नंखाय रां नागिरना मोनदों। महाराष्ट्रआव इमामखौ खादों। मावख'गिरिफोरनि बायदिब्ला, पुलिसआ रबिबारखालि मध्य प्रदेशनि खान्डवाला जिल्लानि मोनसे माद्रासानिफ्राय 19 लाखनिबो बांसिन नंखाय रां जब्द खालामदों। रांनि गासै बेसेना बेनिख्रुइ बांसिन जागोन होनना फोरमायदों। जाय खथायाव नंखाय रां मोन्नाय जादोंमोन, बे खथायाव जुबेर आनसारी होननाय मुंनि सासे मानसिखौ मोन्नाय जादों आरो बिखौ इमामजों सोमोन्दो दं होनना फोरमायथिदों, जायखौ शुक्रबाराव महाराष्ट्रआव 10 लाखनिबो बांसिन नंखाय रां नट थानायनि दायाव बिथांखौ खानाय जादों। प्रियंका गान्धीआ बोसोन होदों दि गाहाय मन्त्रि मदिआ मिनिस्ट्रि अफ अपमान गायसननांगौ। बिथाङा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ सोंखारिनानै बुङो दि बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरखौ हादर आरो बिहारखौ लाजि फोनांनायनि अजद होबाय थायो। प्रियंका गान्धीआ पिएम मदि आरो अमित शाह बिथांमोनखौ एनडिए सरकारा बिहाराव थांनाय 20 बोसोराव मा मावखो बेखौबो फोरमायनो खावलायदों। बिथाङा बेखौ दाबि खालामदों दि नितीश कुमारनि सोरखारखौ दिल्लीनिफ्राय रिमट कन्ट्रलजोंसो गाहाय मन्थ्रिया सामलायहरो होननानै। पिएम मदिआ गावारि आर.डि. खौ बांहोनो थाखाय 1 लाख कौटि रां बेखेवबाय। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ 1 लाख कौटि रिसार्च डेभेलपमेन्ट एन्ड इनोभेशन (आरडिआइ) फान्डखौ बेखेवनायनि बाथ्रा फोसावदों, जायनि थांखिया रिसार्च एन्ड डेभेलपमेन्टआव गावारि सेक्टरनि रां थिसननायखौ बांहोनाय। बे फान्डआ मोननै थाखोनि दाथायनि गेजेरजों खामानि मावगोन, जाय गुदि फान्डआ मेनेजारफोरनो पुन्जिखौ दिथा होगोन। बेयो कम्पानिफोरनो गोलाव समगान्थि, खम सुतनि दाहार होगोन एबा गोहो, एआइ, बाय'टेक्न'ल'जि आरो बेजों सोमोन्दो गोनां आयदाफोरनि सायाव नोजोर होनानै स्टार्ट-आपफोराव रां थिसनगोन। फावखुंगुर दर्शनआ रेणुका स्वामी केसआव बुथारनाय आरो किडनाप खालामनायनि दायजों मोगा-मोगि जादों। कान्नाडा फावखुंगुर दर्शन तुगुदीपाजों लोगोसे बिथांनि लोगो पवित्र गौड़ा आरो गुबुन सा-15 सुबुंफोरखौ 3 नबेम्बर खालि रेणुका स्वामी बुथारनाय जाथायजों लोब्बा खालामनानै बुथारनाय, दायगोनांखौ इसार खालामनाय, लांखारनाय आरो आयेन बेरेखायै जथुमनायनि अजद होनाय जादों। गासैबो दायनिगिरिफोरा दायनिगिरि नङा होनना गनायना लादों। बिजिरसालिया बिजिरनायखौ दोनथ'दों। बिजिरनाया 10 नबेम्बरनिफ्राय जागायगोन। बे बुथारनायनि गुबै दायनिगिरिखौ पवित्र गौड़ाखौ सिनायथिनाय जादों। जयपुराव जौ फेनानै गारि सालायगिरिया ट्राकखौ गोबां गारिफोराव सौग्रावनानै सा-12 सुबुंनि जिउ खहा। राजस्थाननि जयपुराव खारबाय थानाय डाम्पार ट्राकआ गारिजों सौग्रावनानै मोनसे फिसा गारिजों सौग्रावनानै खमैबो सा-12 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। ट्राकआ आबुं गोख्रैथिजों खारगासिनो दंमोन। ड्राइभारआ आबुङै जौ फेनानै दंमोन आरो बियो गावनि लामायाव थानाय गासैखौबो सौग्रावहोजोबदोंमोन। ब्रिटिशनि दावबायगिरि भारतखौ गोसो गोरबोजों बिदाय होनाया भाइराल जायो। ब्रिटिश दावबायनाय गोहोम खोख्लैग्रा डियाना लेआ 6 दाननि दावबायनायनि उनाव भारतखौ गोसो बोनो हानाय बिदाय लानाया गोबां अनलाइननि गेजेरजों रिंखांदों। डियार इन्डिया बे सोदोबजों बिथाङा भारतनि सुबुंफोरनि सायाव बावगारहायै आरो मोनसे जिउनि जारिमिन बेखौ गावनि फिसौफोरनो
फोरोंगोन आरो दिन्थिगोन होन्नाबो बुङो। अनलाइन बाहायगिरिफोरा बिथांनि गोथार मान बावनायखौ बाख्नायदों।